এডিসি একমাত্র জায়গা ও জায়গানো দখল খাইনা বাকি ষড়যন্ত্র চালকই লক্ষ লক্ষ রাং খিবে ত্রিপুরাসানো বাইকে ফেমলকমান ত্রিপুরাসানি ভোট নো বাইকে পাইমান নেই বরফ তিনি চাইতুগুই দं आं खाबाय खुबाय याक जुरखाय कयजाव दफानि बागै वान सुगै जों अबहाय रत्न जों मा कासुनाय जतननो सारि काहाम जत रांसाकनि मारे किसिं सं रांसाकनि मा फासं ताई जत हा दफाना हामजाक दंनाय रांसाकनि वारियर सेंक्राक जग्रकन आनि हामजाकमा ताई नरक जतननो जबानि चिबाय माया फारो तिनी आं फेसबुक लाइव नरकनि बिसिंति हायनो हाय फायै किसा कगलाम सालायनो हनै मा फायक्या अबन आं तिनी सानानि मुसुङो टीटीआईडीसी इलेक्शन जतनो साइमानो बसकांनि 12 तारिखो वोटिं ओंनाय किन्तु जेबाबे ताबुक सिनि टीटीआईडीसी इलेक्शन नि बागै सिनी त्रिपुरा मथानि वारियर्स रक त्रिपुरा मथानि सेंक्राक रक हायका बुबा ग्राबाय चंगि हजाक जा कैंडिडेट्स दंनाय रक जाने जेनि पारा बिसिङो थाङै जानि कन्स्टिट्युएन्सिओ जानि फिल्ड थाङै जे सामुं खायमानि परे गोबांमा बर' रबाय कानेक्ट ओङै जे सामुं खाय तंमानि जों नुगुइ दङ फिया जों तिनि तामुनु खंका हंकाय सिनि अपोजिशन्स रक इंदिबो बीजेपी पॉलिटिकल पार्टी इंदिबो सीपीएम पॉलिटिकल पार्टी तिनी पारापाराव थाङै बर' रत्न रांनि लुप फुनुगै बावता बाजिनि ककनि लुपनि फुनुगै बर' रक तिनी थाङै इनफ्लुएंस खायना नाय तंमारक जों नुगो हायसै तिनी त्रिपुरा मथा बुबाग्रानि तुइदुल माबाय जे जों चबा खाय तंमानि वर्सेस जे बर' रक तिनी एडिशनो दखल खायनानि हनै जे चबा खाय दङ आबो बाय सिनि चबा जमीन आसमान नि फाराक दङ हायसै त्रिपुरा मथानि वारियर्स रक खंगांखाय बुबाग्रानि वारियर्स रक खंगांखाय बुबाग्रानि चङै हरजाक रक खंगांखाय सिनि हानि बागै लैंड राइट्स बाहाय तुबनाय आबोनि बागै सिनि चबा बासानि राइट्स न बाहायके तुबनाय आबोनि बागै सिनि चबा त्रिपुरासानि राइट्स न बाहायके तुबनाय आबोनि बागै सिनि चबा किंतु ताई कैसे भावे से दी गई तमसा सिनी एडीसी के दखल करते होबे तिनी आं सानानि मुसुङो एडीसी तमंग सामंग नंखरै फाइमानिया एडीसीया हाजार बर' कलम तै खिक्लायमानि परे थै खिक्लायमानि परे चबा खायि नगो नंखरिया करै सातुं वातै नकबार कतर हिमानि परे तिनी त्रिपुरा ट्राइबल एरियाज ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल का ओ जे त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल शुद्ध मात्र त्रिपुरा सा एबाखाय जे ट्राइबल रकनि बागै खलायजाकमानि त्रिपुरी रकनि बागै खलायजाकमानि उइ हा किंतु तिनी साइ दङ गुबुनि दफा रकनि फान न नावै एडीसी के दखल करते होबे नै जों अबहाय एडिशनो सबायनानि बागै जे चिंता धारणा खाय तंनाय रकन जों काउंटर मा खालायनाय जलिवै बुवै तगै वायलेंस खायया हामजाक माबाय सिनि खा कुफुर बाके जों बरकन मा बुजुबनाय हायसै इतिहासो जों अनेक किसु बुल खाय फायके हायसै 1953 1957 रगो जों ताम खायक्या आ टाइमबो जों इतिहासो ताम बुल खायक्या आगम निनि आगमन उद्वास्तव आगमन चाय रिफ्यूजी आगमन चाय भूमिहीन के भूमि दीते होबे हाँ आ टाइम नि सिनी नाना थागु सं सिनी दाबुरा संरक सिनी बातो मातो संरक बर आसे खा सिजायाबा सिनी लीडर शक्ति उकुलगो हि हिमजाका किंतु आ टाइम सिनी लीडर शक्ति तामो फातारनि फाइनाय रक्तो से नाराकतानि बागै चिरि खग रुवै माथे मैदानो नंखरै ई आगरतलानि चिल्ड्रेन पार्क गानाव चिरि खगलाय हांगार स्ट्राइक रक तंमानि सुनुखा तामो उद्वास्तव आगमन चाय भूमिहीन के भूमि दीते होबे रिफ्यूजी आगमन चाय तिनी सेई आंदोलन सेई चबा निनी गुबुनि बर' रक्न नाराकनानि बागै खायमानि बागै
লক্ষ লক্ষ ই ফাতারনি বড়রক তিনি ই হাও ফাই তংফাইমা বাগৈ जों তিনি সাক সাকনি হাওনো जों মাইনরিটিস দङै তিনি সাক সাকনি হাওনো निजिनि हानि अधिकार जों मा सानै दं साक साकनि हावनो निजिनि भाषानि अधिकारनो जों सानैमा दं साक साकनि हावनो निजिनि ल्याङ्ग्वेजनि अधिकारनो जों सानैमा दं बजागा सयके जों दिनै आमसोक बायबो थागलिया कांग्रेसनि टाइमाव हायनो हायताम सालायका लांगन जार भूमिता हाजार हाजार बरकनि हानो सेग्रिगासन किन्तु आ टाइमाव जों खासिया दिनै हायनो हाय 2026 तिप्रासानि थैयं तंतै तिप्रासानि बथैयं तंतै हायनो हाय दिनै साइ दङ एडीसी का दखल करते হবে जे इतिहास 1953-57 खायका जे इतिहास कांग्रेस नि टाइम खायका सेई टाइम नि इतिहास न ताइसे रिपीट खायना बागै बीजेपी ओ नेतृत्व रि तंनाय रखनि बिसिंति जों खायना थां दं हायसि आ भुल न कोनो दिन जों खाया कारै सय जराव थानसानि चबाव जों मा हिमनाय खोनानि भबिष्यत खोनानि थिनां न मोथांना बागै जों मा हिमनाय हायसि दिनै बररक बाक्सा जे कन्स्टिट्युएन्सि आं थाङै सिनि हा बुबाग्रा नि बारजा आनो याफार जाखा बिसास कइरा 12 रामचंद्र घाट आ जागाव खरकसा खुरुकसु बरक सामानि आं खोनाव लोकाल यानि बागै जों बनो वोटार रेडी महाराज बे चंगि हजाक बनो वोटार रेडी अब हाइकै जे नेशनल पार्टी खाइ तनाय र स्पेसिफिकली जे बीजेपी पॉलिटिकल पार्टी र आबनो सिनि थानसानो सबायनानि बागै चाइतगै दङ बा लोकाल बरक याहनिनाय सिनि अ थानसानि मारिनि चबानो खरांनो खसर रनानि बागै नाय तंमानि सुंनुगु दिनै आं सेई नेतृत्व रि तंनाय बीजेपी सीपीएम रकना आं प्रश्न सोंनानै मुसुं हायसि नों ठीक আছে लोकाल नोंनि मानु किन्तु रामचंद्रगात 30,511 भोटार दङ 30,511 voters ओ 30,511 voters निनि गोबां मा सोलोंनाय जोग्रक फरिनाय दङै दङ बरनि भाषानि अधिकार मानिया लोकाल दङनै निनि बीजेपी पॉलिटिकल पार्टी ओ नंकक द साइमानो रोमान स्क्रिप्ट नि बागै लोकाल दङनै बीजेपी पार्टी ओ दङै लैंड राइट्स नि कक द साइमानो लोकाल दङनै तिप्रासानो इनजस्टिस जों दंमानि जस्टिस नि कक साइदे मानो लोकाल दङनै तिप्रासारक नि राइट्स दिनि जे सेकजागि दङ मार्जिनलाइज खायजागै आ कक साइदे मानो गेतामो अंखा लोकाल दङै निनि बरकनि तिप्रासानि थैबाय मोक्तैबाय कलम तैबाय जे सनामानि टिटि एडिशनो सबायनानि बागै थाङै दङ अथस लोकाल होनो कक थाइसेपनो उकुलुक उफिलै जवाब रिमानिया लैंड राइट्स नि एगेंस्ट कक साजाक दंफ्रु भाषानि एगेंस्ट कक साजाक दंफ्रु निजिनि हानि बसारक रिफ्यूजी नि कक साजाक दंफ्रु एकटा जवाब रिमानिया आ पार्टीओ दङै बरंस याफा खरबै मोनिलायमानि सुंनुगु महाराष्ट्र जेल सप्तानि षड्यन्त्र सनामै दङ अथस उकुलुगो याफा खरबु बुकुक जोग संसिनि सोलोंनाय जोग्रक जागा जागा रमफ्रे समफ्रे खायजगो एकटा बीजेपी नेता एकटा सीपीएम नेता खायनि रक कक तिसाइमान मानि सोंनु गयाहायसि बियां थांनाय तिनि तामनो सावै नरक लुकुरकनि थानि नरक तिनि कक सावै दङै हायसि जे जागाव आनि लुकुनि राइट्स नि बागै एकटा कक साइमानिया ब ककनो थाङै साइ दङै आबोनि बागैनो आं कयनानि मुसुं हायसि दफानि बागै हानि बागै जुदि हामजागु हंकांखाय पार्टी बरक गया दफा से बरक खायसि ओ दफा तंहायसे पार्टी तंनाय निनि हा तंखांखायसे निनि याकुं तलानि हा तंखांखायसे आ हाव बासावै नों राजनैतिक खायमानाय राजनीति खायमानाय हायसि किन्तु निनि हा से करि खांखाय निनि आमानि कक बरक से करि खांखाय निनि तिप्रासानि राइट से करि खांखाय ब हाव बासावै नों कक सानाय ब जागा सबका विकास नि कक जों सालाय दं निजिनि हाव निजिनि आमानि कक बरक सैनानि जों अधिकार मानिया निजिनि हाव अनेक बसर दङै ब निजिनि हानि कागज पत्र से जों मानिया
निजिनि हावो तङै तङैबो बुजागै तकजागै बोथारजागै तङै तङैबो एकटा कक जास्टिसनि कक साइमानिया ओ हावो तङै निजिनि हावोनो अमथाइथि क्लाइमा जागा तङ तङै सोंतिनि अबो हाइके ख्लाइजाक तङै सबका साथ सबका विकास बाहाय प्रश्न मा खायने हाइसि तिनि आं क्लियर के मेसेज होनानै मुसुङो ठीक আছে मान्दायो आनि अमथाइथि क्लाइ आसाइमानि जागा किन्तु रामचंद्र घाट बुबाग्रा जे आनो रहरमानि रामचंद्र घाट जे बुबाग्रा आनो बारजा रहमानि रामचंद्र घाटनि जत्तो रांसाकनि आमा सं रांसाकनि बाबु सं सिनि रांसाकनि जत्तो सेंक्राक जुग्रक रांसाकनि जत्तो वारियर सक बरकनि बोसाहनि आनो खसाइना खाइसि बरकनि साजलाहनि आनो खसाइना खा बरकनि फायुंहनि आनो खसाइना खा बरकनि बोताहनि आनो खसाइना खाइसि आव दिननि सिमनो रामचंद्र घाटनि जे थै आनि थैबे गोरोंजा खाइसि रामचंद्र घाटनि परिबार आं ताबुक फाइमानि तिनि रामचंद्र घाटनि बागै थुया चाया खारि जों नम्बर 1 कन्स्टिट्युएन्सि सामनान बागै बसकांनि सालो जों हिमनाय हाइसि आबोनि बागै आं कयनाय गोबांमा जागाव जों ताबुक पाराव थांनाय जागा जागाव जों सिनि बुबाग्रानि ककनो पिरिनाय जागा जागाव थाङि जों दफानि ककनो जों सानानि बागै फाइ दङ लुकु रकनो आं कयनाय जत जों खा बाक्सा पाल बाक्सा खायै बुबाग्रानि इमांनो तिप्रासानि थिनांगो परिणत मा खायनाय बुबाग्रानि इमांनो तिप्रासारकनि मुख थाङो जों परिणत मा खायनाय हाइसि तिप्रासारकनो फेमलपनानि बागै हाजार रां कुटि रां सोबायै तिनि तिप्रासारकनि भटनो पाइनानि थाङै दं तिन आं सेलुट मा खायो हाइसि प्राउड फिल खायो हाइसि खरकसु आं नुगौ सिनि नाना संरक सिनि बोरिसुक बुरा रक सिनि अक्रा चाक्रा जोग्रक आं नुखा हाइसि 10,000 रां याफारपानो आं नागलाक दफानि बागै आं गरिब मानो किन्तु आनि बोखानि बुबाग्रानि हामजाक मानो कुनु दिनो केबो नरितलां मांला आनि खापाङो महाराष्ट्रनि प्रति जे हामजाक मानि जे सन्मान जे आं लाभ खाइमानि हामजाक मानि आ हामजाक नो रां 10,000 बाय पाइमां लाख नै सामारक जों खोनाव हाइसि प्राउड खाय आं बरकनि बागै सेलुट मारु बरकनि बागै हाइसि बरक खाय बरक गरिब फानो जोंहाय बरक गरिब फानो दफानि बागै जे कक सामानि दफानि बागै जे खानाङै हाइमानि ओ दफानि बागै जों फियक मुं तुबि माने हाइसि एडिसि मानथिनिबो 1967 नि सिमिन त्रिपुरा उपजाति जुबक समिति चबा खाइमां 1984 बास्तो बायोनों खाइसि कमकग्या तिनि सिनि हानि राइट्स सिनि बासानि राइट्स सिनि जत्तो राइट्स न जों सानि तंमनि सालसा जों सक्सेस नाय एन्ड 12 तारिखो जों जत्तो पाल बाक्साके फायै दफानि बागै चिन्ता खायै बोखाव 1 मिनिट चिन्ता खायै आनि हावो आनि राइट्स करिखानो चिन्ता खायै आनि हावो आनि बासानि अधिकार करिखानो चिन्ता खायै आनि हावो हाजार बररक सातक जागै तंमनि डिस्क्रिमिनेशन खाइजा तंमनो चिन्ता खायै महाराष्ट्रनि मोखांनो नायै जों आन्द्रस सिम्बल थाङै मा सिनिनाय ताइनकाय एकमात्र जुदि तिप्रासानि बागै वान सुगो तिप्रासानो फियक नाय मानो हंका आबो हंकाय बुबाग्रानि तिदुल मुंबाय बुबाग्रानि वारियर सकनि बिसिंतिनो बसकांनि सालो फियक जाक माने हाइसि ब्लाइ खां प्राउड फिल खायो सिनि वारियर सकनो जतनो नां खा कयो खा बाक्सा काय जत्तो 28 कन्स्टिट्युएन्सिनो थाङै पारा थाङै सिंकक मा पिरिनाय पारा थाङै सिनि हानि अधिकारनो सेकमानतै सिंकक मा सायनाय पाराव थाङै जे जागाव सिनि जत्तो राइट्स रक सेकजागै तंमनि आ कक रंनो थाङै सिंमा सायनाय हाइसि पाराव थाङै सिनि दफानो जेबाबे सातक जागै दङ दफानो जेबाबे सुसन बन्चित खाय दङ आ कक रंनो थाङै मा सायनाय हाइसि बीजेपी खाय तंनाय रक्तम्बो सीपीएम खाय तंनाय रक्तम्बो हामजाक मानि बिसिंते याक जुर खाय सिं बरक्तम्बो मा कयनाय बरक्तम्बो मा सायनाय हाइसि तांनि हिंकाय जुदि सोंतिनि थानसांनि चबा खायकाय सालसा एडिसिबो सकाक जागै दखल न खायजाकनाय हाइसि तिनि 10,492 स्क्वायर किलोमीटर त्रिपुरानि आयतन 42 लाख नि साइपन बीसी पपुलेशन सिंनि थांखा अरुणाचल लांमा सावो 83,000 स्क्वायर किलोमीटर
ত্রিপুরানি 8 গুণা জায়গা কতর কিন্তু পপুলেশন বেশি মাত্র 15 লাখ 3 গুণা বড় কম মিজোরাম ত্রিপুরানি 2 গুণা কতর 21,000 স্কয়ার কিলোমিটার কিন্তু বড় মাত্র 11 লাখ সিনিচাই প্রায় 4-5 গুণা বড় কম ত্রিপুরার রাজ্যও তিনি আগরতলা হাই শহর পুঙ্গি থাকা বিলোনিয়া হাই শহর পুঙ্গি থাকা রানীর বাজার হাই শহর পুঙ্গি থাকা গবাংমা কতর কতর শহর পুঙ্গি থাকা বস কাংনি সালো এডিসি একমাত্র জায়গা ও জাগানো দখল খাইনা বাগै ষড়যন্ত্র চালগৈ লক্ষ লক্ষ রাং খিবেवै তিপ্রাসানো বাইকে ফেমলকমান তিপ্রাসানি ভোটনো বাইকে পাইমান नै বরক তিনি চাইতগৈ দं आं खाबाय खुगबाय याक जुरखाय कयजाव दफानि बागै वान सुगै जों अबहाय रखनो जों मा कासुनाय जुदि दफानि प्रति हामजाकमा दंगाय একটা টাইমো টিটিআরডিসি দখল খাইজাखांनाय तिप्रासानि कुनु दिनाव कुनु जागा थानानि जागा ग्रै इ जागानो दखल खायनो बागै तिनि सानजागै दङ जों पाल बाक्साखै चबा खायै पाल बाक्साखै जों हिमलायै थानसानि मारिनि बिसिंतै बुबाग्रानो लगिरमा बाय जों बसकांनि सालो फियक जाकमानि लामाव जों मा हिमलायनाय हायसि तिनि कतर कतर मन्चरो 28 नि बिसिं 28 सीट सिनी बागै बरक गया बसकांनि सालो जों ग्यारेन्टी जों पाइनाय किन्तु पाइमानि स्लाइपानो सिनी लैंड राइट्स न तुमनानि आबो कतरक पाइमानि स्लाइपानो सिनी पॉलिटिकल राइट्स तुमनानि आबो कतरक पाइमानि स्लाइपानो सिनी बासानि अधिकार तुममानि आबो से कतरक खाइसि बसकांनि सालो ए सम्पूर्ण जे सिनी तंमानि आबो रखनो जों बासावैनो मा हिमलायनाय हाइसि आं ब्लाइके प्राउड फील खायो सिनी सार रंजित देबरमानो हामबाय मारो एमएलए ऑनरेबल एमएलए सार रंजित न बिनि तुइदुल मुंबाय तिनि जों आनो गाइड खाइमा बाय जों हिमै दङ आं सिनि ऑनरेबल सिनि फर्मर ईएम सार सुहेल देबरमानोबा आं बल्लाय बल्लायके खाबै खुगबे हामबाय मारो सिनि सार रंजित तै सिनि सार सुहेल खरकनि डायनामिक लीडर्स आनो तिनि गाइड खायै चुबावै तिनि जेबाबे दफानि सामुं खलाय तिनि बरक जे आनो सेब्रखा आं बागे बरक न बल्लाय बल्लाय पाइफ्लाय हामबाय हायसि ताई आं सबसे जतनि बिसि जतनि साय बिसि खापां खुलुगै आं सिनि हा बुबाग्रा न हामबाय मारो सिनि माया गोनां बुबाग्रा जे पयट जे खाबाय वान सगै आनो जे सुजुग रमानि सेब रमानि आ सेब न आं दिन रात 24 घंटा हिमै बसकांनि सालो सारा 30,511 भोटारनि थानि नक नक थाङै खुन्जु खुन्जु थाङै दफानि कक न महाराष्ट्रनि आइडियोलॉजी न सिनि थानसानि चबानो थाङै पिरिनाय हायसि बल्लाय बल्लायके हामबाय आं फाइटं बसकांनि सालो जत्त जागानो थाङै सिंकक पिरदाय बुबाग्रा आयोगलक थं तिप्रामथ आयोगलक थं वाइटिएफ टिडब्ल्यूएफ आयोगलक थं तिप्रासा दफा आयोगलगै दाक्ति दाक्ति सिनि दाबि रक मानथायसि हामबाय।